थाखायनो अनगारिनि मारिनि बाथ्राया जोंनि गेजेराव खबर बर' अनगारिनि मारिया सिटि मासनि बाथ्राखौ खोनासंनो दरकार गैया जोंनि लिडारा प्रमद बर'सो बेनिखायनो रायजोफोर गाबोन समफोर बे राबां बर' बाजाराव बे माइनाव बाजाराव अनगारिनि मारिनि बाजार बिथांनि खोथाखौ खोनासंनो दरकार गैया जोंना लिडारा प्रमद गाबोन खावलायनानै दोनबाय दा बिबा बुंदों हाग्रामा महिलारिया बुंदों आङो एनडिबिनो थांना थानायनि राहा खालामनानै होगोन एनडिबिनि केसखौ उइद्र' खालामनानै होगोन केसखौ उइद्र' खालामनानै होगोन दा हाग्रामाया गावहानो केस दं हाग्रामा गावनि केसखौ मानो उइद्र' खालामना लायाखै दिनै एक्स पिएलटिफ्रा माखासे पिएलटिफ्रा दाउ गोदानानै फाननानै जानानै दं अमा बेदर गोदानानै फाननानै जानानै दं बेस्राफोर थांना थानायनि राहा खालामनानै होनो हायाखै सोरबा जोंनि हिन्दीनि बिदा फंबायखौ बोरै थांना थानायनि राहा खालामनो बोरै खालामनो दिनै बर'आ गावनो सहैयोबै गावनो गुबै बिटिआरआव जेबो गैया सावरायनाया गावनो सुक्तियाव सहैयोबै गावनो गुबै बिटिआरआव जेबो गैया दा बेनिखायनो रायजोफोर बे हाग्रामानि बिसान खोथा बुंनायखौ बुजिनानै जिरेन बर'नि गथायै केपचार खालामनायखौ मोनदांनानै आरो सावरायनानै थगायनायखौ बुजिनानै रन्जन गथनि जिरेन गथनि सावरायग्रा गथनि प्रग्रेसिभआनो दंखायोखा जोंनो बे मोनथाम एनडिबिनि दैदेनगिरि मावथिफ्रा जिरेन सावरायनांगौ अनजालि दैमारिखौ मोननानै दा बेनिखायनो जोंहा बिटिआरआव बयबो जौगानांगौ एनडिबिआबो थांनानै थानांगौ केसआ जोबनांगौ बेनि थाखाय खामानि मावो सुक्तियाव सोलियोबा जोंनि सिगनेसार होग्रा दैदेनगिरिफ्रा दैदेनगिरि जानांगौ फैगौ फिथाइ गुदियाव देरहानानै आइनो फैगौ फिथाइ गुदियाव जों बिथांमोननो फरायनांगौ सेक्टरनि सावगारियाव दा रायजोफोर दांबारि कक्लाबारि समस्तियाव थांनाय 5 बोसोरावबो जोंनि प्रनित बसुमतारिया देरहादों बे समाव इउपिपि नङामोन बिटिसिआ मानोना बर'आबो बांबायबा गुबुन हारियाबो बर' जाजोबबा बेनिखायनो दिनैनि दिनाव भट जायोबा दिनैनि दिनाव भट सानोबा प्रमद बर' देरहानायनि जों दबाव